गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि DR नाब्ला सान गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि DR नाब्ला सान गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि गोथार जोनोम सान नोंनि DR नाब्ला सान। खुलुमबाय। दिनै 21 फेब्रुवारि खालार दिनैनि गोथार सानावनो बिथां जोंनि गेदेमा रन्जन दैमारि सारा जोनोम मोनदोंमोन। बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे दिनै बिथांनि गोथार सानाव खुलुमहरबाय आरो बिथांखौ जाय जोनोम होदों एबा जोनोमगिरि बिमा बिथांजोखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे रोजा रोजा साबायखर बावबाय। मानो होनोबा दिनै बिथांजोआ सासे राफोद बिर जोहोलाव, बर'नि खोथा सानग्रा, बर' हारिखौ दैदेनग्रा, बर' हारिनि गासै बिथिंखौबो साननो हानाय बिर जोहोलाव जोनोम होनो हादों। बेनिखायनो जों बिथांजोखौबो दिनै हानायमानि साबायखर बावनांगौ। बे आंनि सानदांथि एबा आंनि बुंनाय। दिनै बिथाङा बबेयाव दं जों गासैबो मिथिखायो। बेनो दुखुनि बाथ्रा। थेवबो दिनै बिनि गेजेरजोंनो बिथांनि दिनैनि गोथार जोनोम सानखौ जोंनि गासै बर' सुबुङानो गोसो गोरबोजों गासैबो सिबिगोन होननानै आं बड'लेण्ड आइजोआ मिजिंथिबाय। DR नाब्ला सार, लं लिभ DR नाब्ला सारनि जिउ गोलाव जाथों। DR नाब्ला सारनि जै जै बर' हारिनि गोजोन्थों। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार। जों जागोन देरहासार।